लामसोगा हाय नरकनो कक बरक हिंदी टेक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल लाई थांनाय 7 तारिख जून हंके जों खोनाका गोपी माला त्रिपुरा मुंगै ब 464 नम्बर मानै माध्यमिक ब कुचुक बेरामो फाइका 3 नम्बर गोबां मानै ब पास खलायका 92.8% मानै हंके अबाहायकना ते खरकसा ताकुक बिन सेलेक्टना नम्बर गोबां मानखा अबाखे ताकुक अबाखे बुकुक हंके ओ ताकुकनि कामी हंखा जे बागानबारी हंके बिनि जे रुमस्रिंमानि बुं हंगाkai Don Bosco School जे नवसदार पारा नि आन्दारो ते आबो साब डिविजन kai जम्पुजला साब डिविजन ते डिस्ट्रिक्ट हंके सिपाहीजला डिस्ट्रिक्ट हिंके बनो आबानि बागै बेलेखाय जोंसिनि यूट्यूब चैनल दिसिंतै कंग्रेचुलेसन मा याफारो बजे तिप्रा सारंनि बिसिंगो खरकसा ताकुक ब हाय माध्यमिक एग्जामिनेशन बा आमजक मुंगो कप्लाय नम्बर मानै गोबांकुक नम्बर मानै पास खलायका बखे मानखा 95.6% ते ब टोटल नम्बर मार्का 478 एबा 478 नम्बर मानै ब माध्यमिक आमजक मुंगो ब कप्लाय ओंखा ते तिप्रा सारंनि बुंनो हाय कुचुगो तिसनानि लामाव खलायका खाखलाय बिनि बसकांनि जे परिणाम मुसुंमानि साबजेक्ट ब परिमानानो ते बरक जे नुखुं बबाहाय नुखुं आबलाय आंबो सिसुगिया जेसा नुखुं पानंथुन करि नुखुं पानंथुन ते सामा नुखुं पानंथुन बं नुखुंगो काइतर हामारि ख्लायतनथुन ते बिनि बसकांनि जे बताबुक जे डिसिसन नाहारमानि आ जे लेखा परा ख्लायथानिव ब स्रुं थानिव रों स्रुं थानिव ब स्रुंगि थां थानिव बनो जे चुबानानि थुन ते ब सरकारनि बिसिंतै ब हेल्प रक मानानि थुन ते बेलाखेना हामबाय कंग्रेचुलेसन मायाफारो ताखुक सालखा देबर मानो नों तेबो बसकांसल काहामके परिवै थांदि नों मुंसाता देरथुन जेनो तिप्रा सरंनि बिसिंतै बुंकुसुं मुंसिंथुन तेबो बसकांसल मार्केटिं संदर्भ भिडियो तमं जाजा कांका लाइक शेयर कमेंट खालामनो तापौदि अमाहाय रिलेटेड भिडियो नायतना मुसुङै दंगो हंखाय कक बरकनि टेक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल नबो सब्सक्राइब खालाय तने जादि हंका हाय नरबाय नेक्स्ट भिडियो मालायखनाय जतनाना हामबाय बाय।